खुलुमबाय। तारिखा जाबाय 18 जुलाइ 2024 बिस्तिबार। बङाइगाव जिल्लायाव गंसे गान्धी धाम एक्सप्रेस ट्रेनआ माजगाव क्रसिं खालामबाय थानाय समाव ट्रेनआव टेकनिकेल प्रब्लेम जानानै हरखाब अर जोंखांदों आरो जाथाया जाखांनायनि उनाव रेल बिफाननि मावथिफोरा अरखौ खोमोरनो हादों आरो बे जाथायाव रावबो जेबो जायासै। उत्तर प्रदेशआव फिसाज्लाया गावनि बिमाखौ अरजों सावदों आरो बे जाथायाव बिमानि मोदोमा 40% अरजों खामदों। उनाव बिमाखौ पुलिसफोरा रैखा खालामनानै हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो हस्पिटालाव फाहामथाय थानाय समावनो बिमाया हस्पिटालावनो जिउ गोमादों। अरजों सावथारजानाय बिमानि मुङा जाबाय हेमलता आरो जाथायखौ खालामनाय फिसाज्लानि मुङा जाबाय गौरव। गौरवआ 22 बोसोर बैसोनि। बिमा आरो फिसाज्लानि गेजेराव नखरनि हा-हुनि सायाव नांलाय खमलाय जादोंमोन आरो बेनि थाखायनो बिमाया फिसाज्लानि सायाव एफआइआर होनाय जादोंमोन आरो एफआइआरखौ खांनानै न' फारसे थांबाय थानाय समाव पुलिस बाजारनि साखाथियावनो फिसाज्लाया बिमाखौ जमना थाखादोंमोन आरो आखायाव पेट्रलबो दंमोन। उनाव बिमाया सफैनाय लोगो लोगोनो बिमानि सायाव पेट्रलखौ लुयो आरो अरजों सावनानै होयो आरो जाथायनि उनाव फिसाज्लाया पुलिसजों हमजादों। जोंनि बे हादोराव एड्स बेरामा बांगासिनो दङ। क'क्राझार जिल्लायावबो HIV बेरामनि गोहोम गोलैदों। क'क्राझार जिल्लायाव दासिम गासै 94 सुबुंफोरनि देहायाव एड्स पजिटिभ बेराम मोननाय जादों। थांनाय 8 जुलाइ खालारखालि काइलिपारानिफ्राय गंसे नखरनिफ्राय 7 लाख रांनि सना रुपा खावना लांनाय सानै सिखाव आरो सिखावफोरनिफ्राय सना बायग्रा दखानि गासै 3 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। सानै सिखावफोरा लाखटकिया ओनसोलाव सनाखौ 5 लाख राङाव फानदोंमोन आरो जाथायनि सायाव पुलिसआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दंमोन। उनाव पुलिसआ मिथिनानै दायनिगिरिफोरखौ हमजोबदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय शानकुमार दास आरो लाल चन्द्र आली। बिसोर जाबाय सिखाव आरो सना बायग्राफोरनि मुङा जाबाय आकबर आली, निर्मल मण्डल आरो जीवन कर्मकार। अरुणाचल प्रदेशनि पापुमपेरिनिफ्राय पुलिसआ नंखाय रांनि बेरेखा अपारेसन खालामदों आरो बे अपारेसनाव 3 लाख रांनि 500 खुरै रां नंखाय बिलाइखौ हमनो हादों। लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मफिजुल आली 25 बोसोर बैसोनि आरो इस्माइल आली 22 बोसोर बैसोनि। बिसोर सानैबो आसामनि लखिमपुरनि थागिबि। गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सलरपारा पिकनिक स्पटखौ एक्स-NDB हानजाया मोनबाय। पिकनिक स्पटखौ गोदानै सरकारनिफ्राय बिथोन मोननाय कमिटिया बेखेवनाय जाबाय। बे सरलपारा पिकनिक स्पटआव गोनो गोथै सोलिबोदोंमोन। दा दिनैहाय माखासे मानसिफ्रा अफिसनि नियम टुरिजिमनि नियम नितिखौ गासिबो मानिनानै मोनसे लेखा बानायनानै लाबोबाय। बे लेखा बानायनायखौ जों फरेस्टनिफ्राय खुब गोजोननाय मोन्दों। आगोलाव गोनो गोथो बिदिनो नांलाय खमलाय जाद्लाबायबाय थादोंमोन। दिनैनिफ्राय गोनो गोथो नांलाय खमलाय जिनिसा फैनाय नंला आरो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ माब्लाबाबो बन्द' खालामनो हाया। मानो गोदो जों फरेस्टनिफ्राय फैनानै गोबां सम जावथेदोंबो, बिसोरनि गेट टेट बुफायफैदोंमोन। बे बुफायनाय नियमाव जोंबो गाज्रि मोनफादोंमोन। दा बे नियम बादि बुफायनाय मोननाय नंला आरो आगोलनि नियमफ्रा बे दानि नियमाव फैनाय मोननाय नंला आरो दा बिसोर रयेल्टि रेभिनिउ गासिबो गासिबो कागज पत्र बानायनानै थाफैबाय। दिनैनिफ्राय बे पिकनिक स्पटआ सान्थि भाबै नोंथांमोना फैयोब्ला फैनो हासिगोन। जेबो गोनो गोथो गैला। गेट जावथेनाय मा जावथेनाय बेखौ आरो सेकेन्ड टाइम खोनानो मोननाय नंला। दा दिनैनिफ्राय बिसोर सिथाय जोंनि बे सरलपारा पिकनिक स्पटआ समायना रमायना हाजोजों बुंफबनाय, बैग्रि बिफांजों बुंफबनाय, दैबाना दै दुगैनो गासिबो आखा फाखा मानसिफ्रा दुगैफैयो आरो बे दैफ्रा दासिमबो दं आरो दिनैनिफ्राय फैनो हागोन। आरो बे बिथांमोना अनेकथा मावनो एम लाबावदों। बाहाय माखासे जोंनि बे रायमना वाइल्ड लाइफआव मोनसे लामाखौ फोसाबगोन बिसोरो जिपसि टिपसि सोनायनि एम लादों। ना बोननायनि कम्पिटिसन लादों। बाहाय ना बोनग्राबो जायगाबो दं आरो नाव सालायनो नावबो उन्दैफोर दुगैनो नाव घाटबो बानायनो
बिसोर एजेन्डा लादों सब किछु गासैखौबो जा पिकनिक स्पटआव मोनो बिसोर बेखौ गासैबो मावनो होननानै आखायाव लादों बे लेखाजों आरो बे लेखानि नियम नितिजों गासैबो मोनजोबगोन बादि आं आसा खालामो आरो बिथांमोनहा बेबायदि एम लानानै जाहाथे सरलपारा पिकनिक स्पटखौ सारा इन्डियायाव मोनसे मोजां पिकनिक स्पट होननानै जाहाथे बिथांमोना गोसो होनानै मावनानै जाहाथे मोनसे हिस्टरि खालामो बेखौ आं आसा खालामनानै बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय जोबथारनायाव मोनसे सोंथि बावैसो सिगां जों नुनो मोनोमोन ससियेल मिडियायावहाय नैबे सरलपारा पिकनिक स्पटखौ लानानै माखासे दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनोमोन दा बेनि सायाव नोंथाङा रेन्जार हिसाबै मा बुङो दान्थे बिदान्थेआथ' बावैसो सिगां जादों जानायाव जोंबो खुद मास मोनसेनि सिगां जों फैनांदों माखासे गभर्नमेन्टनि निर्देश बादि जाहा मावनांगौ दायित्वखौ मावफैदोंमोन बे समाव जों बुंदोंमोन बिसोरखौ नोंथांमोना लकेलनिब्लाबो सरकारनि माखासे फैसाखौ जागासिनो दं माखासे नियम नितिजों नोंथांमोना खारनो रोङाखै बे नियम नितिजों खालामनानै फै जों मालाब्लाबो बेबायदि खालामफैया बिसोरखौ जों खुथार बुंफैदोंमोन नोंसोर लेखा लाबो लेखाजों सालाय खारन माखासे मानसिफ्रा मेगन सायो नोंसिनि फैसा हाबनाय नोंसिनि फैसा जानायखौ नोंसोर जेबो माबा मोनसे ससाइटिनि मोनसे रेजिस्ट्रेसन लेखा देखायनो हाया जेबो देखायनो हाया बेखौ जों बुङै बिसोरखौ जों बुंफैदोंमोन दा बिसोर बानायनो गोसो गैया आरो मस्ट लकेलनि मानसिबो गैया गोदाव सोराव बबेनिफ्राय फैयो सोरबा नेपालि बानायहैदों कागज पत्र जागोन होननानै जोंखौ 3 बोसोर थगायबाय आरोखि दा जोंहा हजों गोजौनिफ्राय निर्देश हरजायो बिथांमोनखौ बोख्लाय बिथांमोनखौ होखार बिदि होननानै जों होखारफैबाय थानाय जादों आरोखि दा जों मोजां मोनदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे बे गोनो गोथोआ दा सेकेन्ड बाराव फैला आरो बिथांमोना माखासे नियम नितिखौ लानानै फैबाय जों बेनि थाखाय उल्था फानि रेन्सनि जानानै खुब गोजोननाय मोनदों जों माजे फैनानै जों होख्रावनाय गावजों गाव मानसिफोरखौ धमकि होफैनाय जाबाय थायोमोन दा जाहाथे बेबायदि जिनिसा फैला आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि